गोदाव सोराव गैथारै थां बालथां बेफोरबायदि गस्लाफोरखौ जोमबाय थायो नामा गोदाव सोरावनो Hello everyone, welcome back to my channel. So guys, दिनै मोनसे बिराद इन्टारेस्टिं कन्टेन्ट लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायबा गानांसुला माब्लानि दिनाव बिदि कारेन्ट मोनामोन माब्लानि दिनाव कारेन्ट मोनामोन नुदों हाग्राथिंसो लांसिगोन बियो केमेराखौ गिग्राफोरनि गेजेराव बेबो सासे डबल गियो केमेराखौ सथिनोबो माबासो बुंफ्लांबाय दाननांसिगोन बेखौ सथिखौ होजाला लागाव समायना रमायना रामायना हरनाय जोंनि गामि बै खिथुनि हाजो सेरनि जोंनि गामि कारेन्ट फैबाय लाइन फैबाय दे बुबाव लागाव नै नुदों नैथिं गालनिया गोजौ जाबाय ना गासिबो आंनिया सापात बागाना बेनो 12.5 बिगा दोङो बारा गोसो गैया टान जुलि फटाफट टान जोर टान बेसाबखाना खाथियावसो नोंनिया स्टेन्ड लाना फैनांगौ बार जायगाया ओइ बेसाबखाना खाथियावसो नोंलाय मा नायबाय थादा हेला हमनांगौ थाब आं नुहुराखैनोबा माखौ नुहुराखै बै फागाफोरा हम फटाफट बोले हे बोना र ओ टान बोनालै हे आस्ते